बेटारियासो दंना गैलामोनथाय औहाय मा गावदां बाजै सनानो गौथमा गैया जोंहा मा ओंख्रि जाना फैखो मा ओंख्रि जानायनो ओंख्रिया जाहैबाय जोंना पटलजों माबाजों दाउजों बरलजों दाउजों ओंख्रिया नोंस्रालाय माथो ओंख्रि नै जोंहा आरबि एन्टारटेनमेन्ट फैदों दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव आरोना लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय न'आव फैदों नामा माबाया आरबि न'आव फैदों नामा बैसागु जानो न'आव फैदों नामा माथो दाख्लि मोसानाय नुदोंमोन आंलाय भिडिअ'आवलाय अमा बेदर अमा बेदरनोहाय मालाय गथ'मोना ओंख्रिया जाखांबाय गथ'म ओंखाम जाखांबाय नामा आरबि मोनालाय ओंखाम जादोंना जायाखै बेटारिया बेसेबां दंथाय मबाइला नायबावाखै आङो 33ल'नो आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब फैब्ला दामि जायो बाजै इउटुब फैब्ला दामि जायो बाजै माने माया नै जोंहा नेहा आगै फैदों लाइक दान थेंकिउ बाजै न'आव फैदों नामा होनदां नोंखौ न'आव आरबि नोंखौ न'आवसो फैदों नामा होनदों आङो बैसागु जानो न'आव फैदों नामा होनदां अल गाइस बयबो सापर्ट खालामदो आंखौ ओइ आरबि आंखौहाय एक्सट्रा आइडि दंबा सापर्ट खालामहरब्रा लोक्षि हो मा होनो न'आव दं बाजै बा न'आव दङ आरो ना आरबिखौ आङो सिनायनाय मोनदों दा दाखालिसो भिडिअ नायनानैहाय जोंनि आगोलनि क्लासमेट बायदि मोनदों आरोना आङो फन्द्र दं बाजै हरब्रा दे आं आइदिसो जों हरगोन नागिरनारा गौथमनावलाय गैया गौथम हर दे मारै नायख्ल' दोनो ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाबाय नोंहालाय माथो ओंख्रि जाबोखो नेहा मुसाहारि आगै मा ओंख्रि जानानै फै मा ओंख्रि जानानै फैदों गौथम बैसागुआ गोदि भिडिअ नुथाराखै आङो नायनाय जायाखै ओरैबायदि माबा बेस्थ' जादोंमोन आंहा ओंखायनो रावनिबो भिडिअ नायनाय जायाखै आरोना जायाखै दासो जानो नागिरदों अ मा ओंख्रि नै जोंहा मैहुर आगै फैदों हाय मा ओंख्रि जाखो आगै खिथाहरदो मा ओंख्रि जानानै फैनाय आंहाबो बिजि नोंहाबो बिजि आरोना जों हिनजाव मानसिफोरा फिसाजों फिसौजों बिराद बेस्थ' जायो आरो गथ'खौ स्कुलाव सोयोबा रासिन बेस्थ' जाबावो आं थांथ'बाय बाजै दे बाजै दे दा हरदो माबाखौ आइदिजों दे भिडिअ खालामाखै माइब्रानि जौ लोंना भिडिअ खालामनो जायासै बाजै न' माइब्रानि जौ लोंनानै फेनानै थाबाय नामा जागोन सिस्टार नो सोरखौबा लोंनायावसो दं आलासि जानो फैदों लोगोनावसो दङ आरो आलासि जानो थांदों मा गामियाव
मा गामियाव दंहैयो? जोंहा सबाय अमा आथिं आरो बोरमा बेदरसोमोन। मासि गोथाव गोथाव जादों दा मैहुर गावसोरल' जादोंना माबा इसोर आइ आइ मानो गाबखो सुना जाम्बासो नै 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 आं रायज्लायदोंसो दा नै जोंहा दैसाया गाबबाय आबा लोखि सिथा हामा सोर बुआ आबा नोंखौ सिमेन्ट सापरियावसो दंहैयो नों हनै मादैया नै बिदि गाबबालाय बोरै जानांगौ सोरबा आइ आइ सोरबा सना सिथा কি হব गोलोमदों गोलोमनायखाय गाबदों नोङो सिमेन्ट सापरियावनो एन मोसाहारिया आलासिखौनो गासिनो मालाय होनदों नै एन मोसाहारिया आलासि जाखावगासिनो मालाय होनदों बैसागु जाहैदों मालाय बैसागु गामि मोनसेयाव बारना बैसागु जादों आबा सिथादो दुदो दे आबा दुदो लायाखै जोंहा बिदिनो जाखायो आब'नो मैहुर आगैया अबेनिमोनलाय खिथाहरलाय सिथा औ गौथम आगै होनदोंमोन मा फांखा होबायना आबा सिथा नोंखौ लायाखैना आबा आं फनसो रायलायदोंना नै हेल' सोंदों आबा आं उन्दुनोसै आंनो दे आबा सोना मानो गाबखोनो गावखौ रायदों नोंगो ना माखो फन बिदि रायलायनायखौ गाबगारबाय मामा आं चिरांनिसो चिरांनिनो जोंहा मैहुर नार्जारि आगैया चिरांनि बेबो गैला माबा इमबि गैला मा खालामजोबनायलै आंना इमबियानो दा माने मबाइलखौ सेरनो मोनाखै आं भिडिअबो लाबोनो मोनाखै बैसागु थैसागुनि दिनैसो फुजा हैनाय माबायाव सैथोफुराव थांनाय लाबोदां सिथा गाबनो हामाना बिदि मामिया लोगोया आदैमोनजों रायलायदोंना हामगौ नामा सोरबा गौथम सैथुपुर मेलायाव फैयोना फैया नेहाया आलासिसो जानानै दंहैयोनो मालाय मादै नेहाया एन मुसाहारिया दानैबो थांदों सोर थांदों नेहा आंहाबो भिडिअ होनो हायाखै बिजिथार बैसागुआव बिजि जाथारदोंलै बबेयाव बाजिनो सैथुपुर महामाया धाम नैबेयावहाय जागासिनो दंना बोराय बुरि नानिखौ लांफादोंना लांफैयाखै नानिखौबो लांफादों
दाबो दोनो मालाथो फैगोन गाबोन फैगोन नामा गोलोमदों गथ'आ गोलोमनानै गाबदों आलासि गैया जोंहाना नों सैथ'फोरखौ मिथियोना मिथिया गौथुमालाय दानो थांगोन मोनागुना आयु मोनागुना थांसै सोर दं कमेन्ट हरलाय जोंहा मैहुरा गैया थांखो ना माखै गौतम नोंनाव एक्सट्रा आइडि दंना गैया आंनो एसे सापर्ट हरना होदे गौतमागै बबेथिंबा जायो बाजै नोङो गसाइगाव मा जायगानिमोनलाय नोङो जियागुरिनि नङा होमबा खाथिसोनो दङनो गसाइगाव फैफेरदोंना फैफेराखैलै मैहुर नार्जारि आगै गौतम नों गसाइगाव मा जायगानिमोनलाय जियागुरिनिथ' नङामोन नामा सैथोफोरखौ मिथिलायै गसाइगाव मा जायगामोनलाय जियागुरिनि साइथेन बारनानै थांनांगौब्रा ओरैहाय साइथेन बारनानैहाय नैबेजों थिनालिजों थांबाय गसाइगाव मा जायगायाव फैयामोन मैहुर गसाइगाव मा जायगायाव फैनायमोन नोङो गसाइगावनि मानसियानो सैथोफोरखौ मिथिलायै मोरै जाखो बावनायसै दां दं बावनानैसो दं बलंखौ मिथिया जाहैबाय नोङो बलं खाथियाव बलं खाथियावहाय बलंनि सिगां मोनोना बिराद दावदै खेला बायदिसिना जादों आरो गसाइगावआवबो जादोंहाय माबा मेला जादों आं लोगोनावसो थांदोंमोन आब' आं बावला लांबायलै आब' गामियाव ना मामोन बेबा बावलायलांबाय आरोना गसाइगाव मा जायगायाव फैयामोन बेबा मिन्थिगौमोन ना मिथिबाय दे मिथिबाय अबे जायगायाव आंनाव गैयानोबा गहपुरावसो दं आं न'आव गैयानोबा गहपुरावसो दं आलदा जायगायावसो दं आरो मैहुर आगै मा खबरनोहाय मैहुर नोंगौ मुसादैया सोंहरदों मैहुर मा खबर होननानै खोन्थाहरदो एसे गहपुर गहपुरावसो दं आं गहपुर मा खालामहैखो गहपुरावलाय नोंलाय मोजां आब' नोंहालाय होनदों नोंहालाय माबायदिनो खिथाहरदो सोरबा फैबाय लाइक होबाय कमेन्ट हराखै खिन्थु मोजां आगैनो मोजांनो बेरायनो फैदों माला थांस्लाबलायखो बेरायनोलाय माला थाङा मोजां होनबालाय चिरां मा गामिलाय मैहुर नोंसिना चिरां डिस्ट्रिक्टनि मा गामि खोन्थाहरलाय
आरो बारहुंखा बारदोंना बाराखै सोरनिजों बारहुंखा बारदों नेहा आगै बारहुंखा बारदोंना बाराखै नोंसिनिथिं आरो गौथम थानायावलाय आरो मैहुर मोननियावलाय बारहुंखा बारदोंना बाराखै खिथाहरसाय बेंटल थांफेराखै नालाय बेंटलथिं चिरां डिस्ट्रिक्ट बा बिजनिबो गोलैयोना ओरै बिजनि बङाइ माबा बिजनि ओमफ्राय सापागुरियाबो चिरां गोलैजोबोगोन बार फैदों अखा गैयालै जोंनिथिंबो खोरोमगासिनो आरोना हाख्रुबनो बायदि ओमफ्राय दाबो जेबो गैया बारल'नो ओरैनो स्रिस्रि सास्रा बारलागासिनो आरो बैसागुनि एसेबो लोङाखै नामा फ्रेन्डनो आंखौ होनखो ना गौथमखौ होनखोथाय आंखौसो होनदोंगोनहाय आङो जौ गोजासो लोंदों एसे दाखालि संक्रान्ति खालिल' आरोना ओमफ्राय बिनिफ्राय लोंनायानो जायासै आं जौजोंहाय बारा माबा गैयालै खाथेर गैया जौखौ लोंनो बागारलायलाङो आङो गोदै माइब्रानि गोदै दंबावोलै लोङोमोन माइब्रानि सङाखै आरो ओमफ्राय नै दाखालिसो संदों मैया सानसे जाबाय लोङाखै गाबोन सुक्रुबारफ्राव बैसागु जोबनायनि एसे एनै लोंहैनो हागौ सुक्रुबारावहाय आलासिबो फैगोन नालाय नोंहालाय लोंदोंना लोङाखै नै आकिलेस ना मा जाखो बाल फरायनोबो रोंलायलाङा आं मा जानायनि खोनाबायखो हाय हाय स्वागत है मेरे एलबी में आने के लिए थैंक यू आप कहाँ से आया है न्यू फ्रेंड खालामनो गौतम आंखौ आंहाबो बिदिनो लोंनो मालाबा जौजोंहाय गुरुथ' लानो बायोहाय आंबो बेनि थाखायनो दाखालि लेब लेबथारमोनलै बाजैयानो औहाय दाखालि गान खनलायलायदोंना गौथम बे आब' एन मोसाहारियाथ' लिंहरखादोंना लिंखादोंनानो मा होनखो बुजियासै आं आब' एन मोसाहारियाथ' लेंखायाखैसो होनदोंना लेंखादोंमोन ना होनदों लोंखादोंमोन होनदों आरोना मालाय दिनैबो जौ लोंदोंदां आगै गौथमजों एन मुसाहारिया जौ लोंगासिनो खोमा दिनै पार्टि जाहैदों खोमा लोगोनाव मालाय आंहाथ' लोगोबो गैया दोबो गैया बिदि लोंग्रा एन मुसाहारि आब' जौ ना गोरान आब' होनदों जौआ दंना गैला ना मा जौ गोरान ना मा होनदों इउ आर राइट फ्रेन्ड औ लोंहैदोंनो मालाय पार्टि जाहैदोंनो मालाय एन मुसाहारिया नोंहालाय लोङाखै गौथम नोंबोथ' लोंखादों मालायखौसो लेब लेब नुदों गोरान गिसि गासिबो होख्लायजोबदो गोरान गिसि होख्लायखायोनो आंनिया सेन्देल थिखोदोंना थिखाखै दे बायहेरायाव सैमाया ओरैबायदि सेन्देल गोदानखौनो अरसिजोबो ओरैबायदि दोननो हाया आरोखि ना सेन्देलखौ थिखोबायगोनहाय सोरबा ना सैमासो लाना थांखो दा मा जागासिनो बे सैमायालाय आइसा मा जादों नोङो आंनि सेन्देला बोरो लावथि मोनगोन आंनि सेन्देलखौ लांदोंबा आंनि सेन्देलखौहाय दोनैखो सोर
बैसागु फांसन जागासिनो दं जोंना गसाइगावआवहाय। हेपि बैसागु अल फ्रेन्ड। हेपि बैसागु लोंखाव बैसागुआव लोंखानांगौ। हाब इंलिससै होनबावबाय हाब इंलिससो होनबावबाय। इंलिस जाला एन मुसारियाबो जों फेबाय। दा फिसाजोखौनो गोबोर बोलायलायथोंसै आरो बेहा गारि सायावहाय फेनानैहाय। आंनि सेन्देलखौ सोरबा थिखोबाय सेन्देला गैया। सोरबा थिखोखोना थिखोदिया सेन्देलानो गैया। लागावनो मोसागासिनो नै फांसना। बैसागु फांसन मोसागासिनो। चार्जाराबो बायह्रायावसो थादों। मा होनदों एमाव राजाया दावखोबाय जालानो। एमाव राजा दावखोबायनो। नोंखौ फेदों सानथारदों गौथम। फेयाथ' हिनजावफोरा बारा फेबाबो मानसिफोरा फेबाबो नैबे बिमा उन्दै फिसा गोनांफोरा बारा फेया। थाल थायो जेरै नोंसोरो हौवाफ्रा हाजारखि फेथों गारि सालायबा स्टारिं हमबानो माबा जायो मा होनो थाल थाजोबो थनथना जायो। माबा हिनजावफ्राबो थिग बिदिनो फिसा हाजारनि लोंथों माने फिसानि सायाव माबा थाजोबो थाल थाजोबो आरोखि ना मा होनो नेहा आगै एनमुसारि आगै। मालाबाबो फिसाफोरखौ आलाय सिलाय खालामफेरा। आंहाबो गहपुरनि जौ लोंनि र'। लोंदो गहपुरनि जौ। माबायदि जों आंनोबो लाबोफा गसाइगावआव फैबा ओमफ्राय फन हरनानै लेंहर बाजाराव हर। अबाव लिरनाय दं हिनजावनि फिसा थाबा दे फेया जायो नामा अबाव लिरनाय दं लिरनाय गैया आं बुंनाय दं। हिनजाव फिसा थाबा दे फेया जायो नामानो। बिदि फिसा उन्दै गोनांफोरा मालाबाबो फेया हाजारखि लोंथों बिराद थाल थायो होनदां गौथम। जाहाथे नोंसोरबो हाजारखि दोखो दोखो फेयानो जाथों गारि सालायनायाव स्टारिं हमनाय लोगो लोगो थाल फैजोबोनो गासिबो मिथिबाय। हाय आब' मा खबर ओंखाम जाखांबाय ना आब'नो। जाबाय आगै जाबाय दसे नोंसोरजों रायज्लायनो फैदों आरो आं ना। ओमफ्राय नेहा आगैया मा होनदों जोंहा आं थाल थाखायो आब' औ बेखौनोथ' होनदों। मैहुर हिन्जावफ्रा फेब्ला गाबलायलायोसो आब'नो। गाबखायोना सोरबा सोरबा खिन्थु आं गाबा। गान खनलाबायनो लुगैयो मिथिबाय आंना मोसानोथ' रोंखाया मोसानो लुगैयो गान खननो लुगैयो। मिनिट्लाबायनो लुगैयो आंना बिदि आरोखि ना मानसिफोरना नेहा आगैनाबा माबायदि हेबिट नेहा खोन्थाहरलाय नोङो जौ फेबा मा खालाम गोसो जायो खिन्थाहर दे। लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बिदि ओमफ्राय गौथमानो जालायखो बुरिनो जालायखो होनबावबायसो। निउ फ्रेन्ड खालामनो दिनैसो फैफिनबाय आब' बैसागु जायै जायै। औ आगै मा होनबावनो आरोना। खांग्रां खुग्लुब लोंनानै बेलथायनो मोनबासोमोनहाय। नोंहालाय माबायदि लोंखाव फ्रियाव मोननायावनो। थैबायलां बाजै दोनदोनो। उन्दुनोसै आरोना उन्दुदो।
आं फेब्लासोहाय बोरायखौ नुबा अनोब्ला अना होनना आं फेफ्लायोसोनो नै बोरायखौ अनोना अना होनना बोरायखौ नुबा अनोना अना होनना जोंनाथ' मा होनगोन आरोना उन्दुआ दानो उन्दुआबो मानो थांनो नागिरदों जोंना मा होनगोन ओरैबायदि रायगोन माने जेनथा गाव लोङा आरोखि ना रायनाय सायसा बेबायदि गौथमआथ' गहपुरनि हिनजावसो लाबोसिगोन बायदि मोनबाय आं हा गौथम गहपुरनि हिनजाव लाबोयो दा ना गसाइगावनि लाफैयो एस बर' बेसे बुरजा लोंखो जौआ दोखो रायजायै सै खैमा एन आब'आ दोखो रायजासै खोमा एन आब'आ रायोना राया मालायबा अनोलायसै खोमालाय जोंनासो रायोहाय ओमफाय आब' लोंग्राफोरखौ बेसे संनाय आब' जौआ फार्स्टआव बे माइरं रुनाय ना मा होनो बेखौहाय 8 केजि संदों ओमफाय आरो सेकेण्डआवसो संदों 8 केजि फार्स्टआवहाय 5 केजि संदों माइरं बे जाग्रा कन्ट्रलनि मोननाया बेखौहाय 5 केजि संदों दङ आरोना लोङाखै बेखौथ' दाङाखैनो दाबो ओमफाय आरो नै दाखालिसो गोसाय गोला लोंनो होननानैहाय माइब्रा सेरबा संदों आरोना सुक्रुबार सुनिबारफ्राव लोंहैसै होननानै गैयालै देग्लाय बारा मानसि बेरायफैयाखै बिदिनो मोनसे दलावनो गामि बेरायजोबखादों बोराय 40 जनसो दंमोन खोमालै गोगोम फैखादों ओमफाय फार्स्टआवहाय बिदिनो 10 जनसो दंमोन 50 जन बिदिनो रेराय थेराय लानानै 60 जनसोल' जादों खोमालै 60 जनानो जाबावाखैदां 50 जनसोल' जादोंदां गासै जौआनो दाखाथाबसेल' थांदों थाइनैया ओरैनो दङ ओमफाय एस कमेडि फैदों जोंहा नै हेल' फ्रेन्ड होनदों हेल' वेलकाम मेरे एलबि मा ओंख्रि जाना फैखोलै एस कमेडि आगै नोंनाबो मोजां कमेडि लाबोथारोथ' नायो आं नोंनि भिडिअफोरखौ एखमबा कमेन्ट हरनो मोनलायलाङा ससे नायनानै दोनो आङो ससे नायद्लाजोबनानै ओमफाय बांद्राय दालों आब' एन मुसाहारि होनदों नै नोंब'आ फेलायलांबाय नोंब' एन मुसाहारिया दंबावो फेबाय दा फैनो रोंबावलासो नंला बियो गौथम जेराव मोनो बेयावनो लाबोगोन मा हिनजावखौ ना मा होनदों गोसाय थोनाय बै गैया नालाय बाजै गोसो थोनायबो गैया नालाय गैया जायो नोंनानो गोसो थोनायबो गैया नालाय सोरबा डाइलगसो बे नोंनि गौथम मैहुर आगै मैया रायाहाय रायबा गारना खारगोनहाय आं बाराखौ बानो आंथ' गारनानै खारा एन मुसाहारि मिथिबायना आङो मा होनो दाथ' भाइरास गोदान सोलिगासिनो ना हाबा जानायजों जानाय दोनखारनाय सेंग्राजों सिख्लाजों दोनखारनाय बे भाइरासआ जुदि नांबायबायोबा आंनावथ' नांखाया आं कनफार्मखा आंनाव नांखाया होननानै आं मिथिखायो आरोना ओंखायनो होनो आङो ब्लेंक दलियाव सिगनेसार हो आरो थां होननानै बुंदां नोंनि गासिबो बुस्थुआ आंनि सायाव जोब होननानैहाय उनाव गाबबाबो नों बे जायगायाव गाफैनो मोना होननानै बुङो आङो ना मा होनो
आंबो भिडिअ नायबा कमेन्ट हरनो बावोहाय एखमबा मबाइलखौनो गोजानावसो प्ले होनानै दोनलाबायो आंथ' गैयालै बाजै सिंगेलसो दंनो सिंगेलसो दंनो। नों बेसेबां फरायखो गौथमालाय? बोरो मैहुरालाय मैहुर नोंहालाय बेसे फरायनाय खिथाहरलाय? फरायगासिनो दं ना फरायखांबाय ना बिए पास जाबाय जोंबायदि? बिए पास जाबाय नामा मैहुरा? गौथमाथ' मालाय सिंगेलसोनो नै सिंगेलटन सिंगेल। सोरथो डाबल होननानै लायो रावबो डाबल होननानै लाखाया। बाजै नागिरना हरलाय सासेनो। गसाइगाव थाबासो मोनगोन दा नोङो। हा बाजै आं जब मोननायखौ मिन्थिया नामा? मा साख्रि मावोलै गथ'मागै? माथो माबाफ्रावबो लाबोआ नोंलाय? ब्लग भिडिअफोरावबो लाबोआ माथो मा जब मावो ना मा मावो? बे आं खनसे नुदोंमोन नोंनियाव बरफनि खामानि ना माबा फार्स्टआवहाय नोंना बरफनि खामानि ना मा मावदोंमोन ना नोङो बेखौसो नुदोंमोन आं। मा खामानि मावो दालाय बरफ हुख्रेबदों ना माबा बरफ बानायलायनायाब्रा नों भिडिअ होनाया बरफ गुन्द्रा खालामलायनाया बरफखौ। ओमफ्राय मा होनदों थोस मानो बिदि बुङोरा आब' एन मुसाहारिनो नोमब' एन मुसाहारिया जकिंसो आगै मैहुर होनदों। रावबो बुंखाया आब' सेंग्राफ्रा औलै ना बिदि नोंहालाय सिंगेल ना डाबल बिदि सिंगेल ना डाबल नोंलाय? बिए पास नामा? मास्टार जब मावो बाजैनो मास्टार जबा माखौ होनोलै? बिदि आगै आइसनिमोन बाजैनो। बे बरफखौ अबाव मावामोन नोंलाय आंनोथ' लाबोमोन बरफखौ एसे सौखि सिङाव थसब सिङाव सोनानै थान्दा उन्दुनो गोलोम बोथोराव। मामा बिदि नोङो आंनो नोंनि भिडिअ खालामनायखौ आंनो मामा आपलड खालामनायखौ खोन्थाहरब्रा। बिराद भिउस फैयो नोंना 1K फैयो। खोन्थाहरलाय बोरै बोरै माबा खालामो बिदि सना लोखि आगै लोखि। बिदि आगै लाबोजाया न' आइसनिमोन बाजै सिंगेलबो डाबलबो मा होननाय जाखोलै मा सिंगेलबो डाबलबो मोनबाव पास खालामदों होनदों नामाब्रा बेलाय बिदियालाय बेंगालुरुआवमोन बाजै बेंगालुरुआव मावहैदोंमोन आरो बे समाव ना साख्रि मोनै समाव पार्टि जाहोदो साख्रि मोननायनि मैहुर ना मा होनो? नंगौ नामा आब'नो बोरै आपलड खालामो खोन्थाब्रा बिदि सना। नोंना भिउस फैयो आं नोंनिखौ फल' खालामबाय थायो। बोरै बोरै खालामो बियो 300 साबसक्राइबारानो बिराद भिउस फैयो बेना सानबाय थायो आङो। मैया भिडिअ हगारदोंना नोङो मैयाबो चेक खालामदोंमोन आं नायदोंमोन आं नोंनिखौ। ओमफ्राय बे मोनसे
बैयामाव ना बोरैबा गान हगारदोंमोन ना नोङो बेबो भिउस फैदों बोरै हगारो खोन्थासाय आंनो आइदै आंनालाय माथो 50-60 जनल' फैयो अ आब' जाबाय नो जाबाय होनदों जकिं खालामदों होननायखाय नोंगौ नामा आब'नो नोंगौ नङा खोन्थाद' गोख्रै सोर थांखो खोन्थालाङाबालाय गौथम जागालांखो ना आयु थाम्फैया खुदुमनो जायगा नागिरदों आखाइ आथिङाव दं बाजैनो सोरथो थांखो ओमफ्रायलाय सोरबा सासे थांबाय थाम्बनेइलखौ मोजां बानाय आब' थाम्बनेइल माने बे पिकचारखौ होनदों दा नोङो पिकचारखौ दे जेनेबा थाम्बनेइल बानायबाय ओमफ्राय थाम्बनेइल बानायखांनायनि उनाव डिसक्रिपसन बे माबा लिरबाय लिरनायनि उनाव बेखौनो कपि खालामनानै डिसक्रिपसनावबो बेखौनो लिरबाय आंना बिदिसो खालामो ओमफ्राय आरो डिसक्रिपसनखौबो कपि खालामनानै टेगाव होबाय बिदिसो खालामो आं ओमफ्राय थाम्बनेइलखौबो फटकफोरखौहाय बानायनो रोङा आङो मानसिफोरबायदि सोरनाबा ओरै गोमोरस्रोलायनाय बानायोना आंना बिदि बानायबाबो जाया अबावबा एपाव बानायो बेबा मालायबा आंनाथ' पिसकार्टआवसो बानायो ओमफ्राय जेबो जाया आयु थाम्फैया उदैयावनो अरदों आंखौ नै गस्ला सायावहाय फाग्लासो जायगायावनो मोना बेहा अरनो गावनि आखलावनो थैयो थाम्फैया मा एप बाहायो नोंसोर थाम्बनेइलावहाय गौतम बिदि एन मुसाहारि मा एप बाहायो खोन्थाहरलाय मैहुर मैहुरालाय मा सिरि मैहुर काइन मास्टार एपाव नङा काइन मास्टारालाय भिडिअ इदिटसो खालामो नङा होमबा थाम्बनेइल फट' बानायनायखौसो होनदों आङो सोरबा थांबायलाय खिन्थु मैहुर थांखो ना माखोथाय मैहुरा मैया गान हगारदोंमोन ना मोनसे लांदां बैसागु बड' हामलायलायनाय माबायाव दुब्लियाव सिख्लाफोर मोसानाय गोमो गोथां गानलायलायनाय जागोन दे आब' मा होननायनि जागोन दे आब' होनखो बेलाय गुवाहाटि सारियालि सिख्लाफोर मोसानाय हगारदोंमोन ना मैहुर नोङो मैया नायदोंमोनथ' आङो थांजोब्बाय सोर थांखो बिदि थांखो ना माखो नोंनाव मा सोङामोन आंलाय थांखो ना माखो नोंलाय गुवाहाटि सारियालि दं नोंथ' दं दे लोखि मानसोरासो औ आब' बिदिनो डिसक्रिपसनाव एसे बुरजा हैनो लिरबाय नंगौ नामा ओमफ्राय भिडिअखौ डाइरेक्ट माबा मा होनोमोनलाय डाइरेक्ट पाब्लिकआव हगारनो नाङा ना आनलिस्ट ना मा होनो ना मा ओंखारोमोनथाय बावबावबायसो आङो
बेयावसो हगारनांगौ ना हो ए ओमफ्रायसो उनावहाय माबाखौ एमबि गैलानो नोङो आदा एमबि गैलाबालाय माथो खालामबावनांगौ जाखो दानालाय बोरै रायज्लायबावगोनलाय एमबि गैलाबा नांथाबाय दं दे एमबि गैलाबालाय माथो खालामबावनो आनलिस्ट सिरि नोंना आब' माया सिरि नै बेटारि ल' जाजेनबाय आंनाबो मा नांनायनि बेटारि ल' जाखो जावलिया बावलिया मबाइल बियो बारहुंखा बारनायाबो गैया लाइभ होनना एमबि गैलालै बाजै लाइभ फैदोंमोन नामा आंथ' मिन्थियासै लाइभ फैनायखौहाय थाङाखैनो थाङाखै आब'आ भिडिअ नायनानैबो कमेन्ट खालामाब्रा आब'आ होनदों कमेन्टखौनो एखमबा खालामनो बावोहाय खिन्थु आं नोंनिखौ मैया नायदों दे नोङो गोदान बोसोराव होनलायनाय मोनसे बैसागु माबानि हगारदोंमोन ना भिडिअखौ नायो आङो नोंनिखौहाय ओमफ्राय नोंनि भिउस थांनायखौ नायदों बे फांसनाव मोसालायनाया ब्रा मैया नोंनिखौ माबादोंमोन आं आब' माबायदि नुदों मोजां नुदोंना मोजां नुदोंथ' आरो मोसानायखौहाय साराय थिनथायाव लाइभ होदोंमोन बाजैनो मिन्थियाखिसै आं आब' नोंना मामाया मा होनो वाट्स टाइमा बेसिबां थांखो ओमफ्राय जेनेबा माबा बिदि नोंनाथ' जा माबा फैयो नायनाय फैयो ओमफ्राय बेसिबां थांखो नोंनि वाट्स टाइमा खोन्थालाय बाय बाय गुड नाइट बाय बाय सना बाय बाय एमबि गैलानो बेहा एमबि गैला आब' एन मुसाहारि आब'नो बाय बाय सना बाय बाय आब'नो ओंखाम जादोंमोन आं सनाफोरनो ओंखाम जादोंमोननो आब' माबायदि नुदों मोजां नुदोंना आब' मोजां नुदोंहाय सना मोजां नुदों बर' सिख्लाफोरखौ गस्ला गोथां गानबा मोजां नुखायो माजों जाखो आब' मा ओंख्रिजों जाखोनो जोब्बाय आगै गोथाव आगै एमबि जोब्बायनो गाबोन लोगो मोनलायसै बाजै गावदां दे आगै सना दे बाय बाय गुड नाइट वाट्स टाइमा बेसेबां थांखो बिदि खिथाहरलाय एन मुसाहारिनि वाट्स टाइमालाय बेसिबां थांखो
मोसाहारियाबो होमबालाय नोङो भिडिअ होयिया माबा सप्ता खनसेसो जाखाबायगोनलै ना बै बाराव बैसागु सफैब्ला होनलायनाय कभार भिडिअ होदोंमोन ना नों मोसानाय बेनिफ्रायनो होखायाखैदां ना गुड नाइट आब'नो नोंबो उन्दुनोसै मयुर दे उन्दुदो दे आंना भिउसानो फैयालै आं गाबनो ओंखारो थांजोब्बाय आरै थाम्फैया आंखौसो अरबाय दाना अरैबानो जायो आंखौसो मोनफैबाय अरनो सानैल'सै सोर दं जाखो गौथुमबो थांबाय मैहुर थांबाय एन मुसाहारि दं एमबिसोना फैनि र' सना दे फै लोक्षि आयु जोंहा गौथमाखै सना एमबिसोना फैनोनो जोंहा गौथमा गैया गुगोल पे खालामना फैनि र' गुगोल पे खालामहैबावसैनो मालाय माबा दिनैहाय माबामोनबो फैबावाखै गैया र' 2 मिनिट थाथ'नो दे ना दे नेगासिनो ने चार्ज होनोसैसो आं मबाइलखौनो चार्ज गैला 18 रावबो गैला नामा मासिबां जेबो मोनाबा रावबो गैला गारना थांबाय नोंखौलाय ओइ रजे नोंसोरजों खयथा जाखोलै टाइमा 10:30 रावबो गैला दालि ना बिलाहि बेदर जोगोनार आरो ना भाजा बिराद बुरजा जाबाय जाबाय गोबाव जाबाय होनदों माबा भिडिअ हगारनाया गोबाव जाबाय होनदों आरोना नों गाबोननिफ्राय हगारनो सानदों र' मा जायो हगारदो नायस्रां ब्रह्म नाइस थेंक इउ माखौ नाइस होनखो नोंलाय आंहाबो गैया खमायगासिनो लाजियोसो आं खिथानोनो बेसेबां खोन्थालाय ओइ जिरायनोसैसो आं चार्जार गैलाहाय बे फांखाखौ बख'बाबो रायगोनदां बियो चार्जखौल' होनांगौ जाखागोनलाय नायस्रां
नायस्रां नङालै बेयो नायसोरां ब्रह्मसो। मा ओंख्रि जाना फैखो नायसोरां आंनि चेनेलाव गोदान बावसो होनदां। एनमुसारि आंहाबो गैया खमायगासिनो गौतम आं फैफिनबाय एमबिसोना थेंक इउ एमबिसोनानै फैफिनबायनो जोंहा सना गौतमा। गौतमाबो साब्रै दं सोर सोर दं कमेन्टबो खालामा। लावजों आलुसोमोन मेडाम। नोंथाङा सोर जाखो सिनायनो मोनासै आङो नायस्रां अबेनिफ्राय फैदों खोन्थाहरदो सना नोंहा। सिनायनो मोनासै आङो। आं गैयाबा सिरि सिरि मोनथारो नामा आब' आं बाजै सनाफोर। औहाय नों गैयाबा सिरि मोनथ' आरो दा। सिरि मोना जाबाय बिबोनांफोरखौनो। नों गैयाबा जाबाय बायो नामा सोरबा। मामा एन मुसाहारि नोंसिनाव दाखालि फैलावमोन थांदोंना। बिजनिनिसो आं बिजनि मा गामिनिमोनलाय नायस्रां खोन्थाहरलाय। फैलावजों माबाजों थांदोंना एन मुसाहारि नोंसिनाव आंनि गोसो फिदैमारि चेनेला बेजों सनजयजों थांदोंना एन मुसाहारि खोन्थाहरलाय थांदों नामा। सेकेला सासे नायना हरदो। उल्लुबारिसो जोंना ए उल्लुबारि। मोजां मोजां। बैसागु जादोंना जायाखैलै नायसोरां बेसेबां जाखो। जोंनावबो फैदों। जोंनावबो फैदों बिसोरो आलासि जाफैदों। संक्रान्ति खालि फैदों भिडिअ बानायदोंमोन आं हगारनो मोनाखै दाबो। थोस माबा रं पासवार्ड जाबाय थालायबायलै। 1000 थांबावबायसो मालाय। गैया कम्पानियावसो दङलै आं। गोरिबथार जोंहा नङा माथो दा। बबे कम्पानियाव दंहैयो। नोंना चेनेल गैयाना नायस्रां। चेनेल गैयाना नोंना आङो नोंनि भिडिअखौ नुफेराखैथ' मालाबाबो नों दिनैसो फार्स्ट टाइम फैखादों होनदां ना आंनि एल बि आवहाय। गैयालै मेदामनो ए थेंक इउ चेनेल गैयाबाबो आंनि एल बि आव फैनायनि थाखाय आंनि चेनेलखौ सापर्ट खालामदो नायसोरां सना। दिनैसोनो चेनेलखौ सापर्ट खालामदो दे आंनिखौ सना लोखि। आङो बिजनि उलुबारि थांफेराखैगोनलै। ओरै माबा मोनसे बाजार दङ बे बाजारानो उलुबारि ना मा होनोमोनथाय। बे बाजारसिम थांखांबाय आरोना
बिजनि स्टेसननिफ्राय ओरै सिदा थाङोना ओमफ्राय मोनसे बाजार मोनहैयो बे बाजारसिम थांबाय फैदोंमोननो फैदोंमोननो माया फैदोंमोन दा बुजियासै आं ए भिउस फैनाया होनदोंमोन आङोथ' बावदों मामा 3000ल' नांसिगौ ना नोंहा मालाय होनबालाय आंनासो 1000आनो जायाखै दाबो खम गाज्रि मा कम्पानियाव दंहैयो नों नायसोरां आगै नंगौना नङाथाय आंखौ थगायदोंसो नामा साला मालेकुम सालाम मालेकुम बेगम साहेबानो सालाम आलाइकुम दासो नोङो 1 घन्टा थांलायलायनानै फालथु जादों बाहाय दासो फैनानै आयदै दासो इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट मोनबाय नामा सोर पेमेन्ट मोनलाबायनांगौ दानलाय साबसक्राइबारानो दाबो 1000आनो जायाखै आरो साबसक्राइबाराथ' जेने थेने जागोन दे माबायासो दा वाट्च टाइमासो दा आसल खोथाया कक'नाटआव मा कक'नाट जायगाबो दं नामा कक'नाटआ मा मा कक'नाट जायगालै बियो लै बिमानि बिफा उन्दैनो हनै बिबरखौ माबा बायदि नुयो मिथिबायना बिनिनो खामानि कक'नाटनि गारदाव दं मोनलै बिमा गाज्रि दामोन गारदावदों माखौ गारदावदों मा गारदावदोंलै बुजियासै येस मेदामनो एन बिमा उन्दैनो बेटारिया बेसेबां जाखो 14% दङ बेहा दासो नुसनदों खोमा उन्दुनोसै बोरैबा जायो मबाइलफ्राबो दसेनो फाग्ला जाथि उन्दुनोसै मेम आं बाय गुड नाइट बाय बाय जुमाय लोंदोंनो आदि बेटारि गैयाहाय आंना फाग्लासो जागोन जुमाय गावहा लिंहराबो गावहा सोरखौ होनदों
सोरबा होनदों नों बिफोर मालाय आसोल बिफोर मालाय आसोल फैदो होनहर नांगौ ए जौ लोंनायखौ नोंखौ ना जौ लोंनो लिंहरनो थिनदों हानि सिं मा हानि सिं ममिजों माबा जामारबाय नामा नोंहालाय मा होनो बिदिखौ पारमानेन्ट जामारबाय नामा बिपर खोन्थाहरलाय गौतम एसे उदै साफा खालामबाय दङ र'नो खालामबाय था नोंहा उदै साफा खालामो ना मा खालामो एन बिमा सोर हारसिं जाखो हारिं जाखो सोर हेरिं जाखो नोंखौ होनदों हानि सिं नोंखौ होनदों मा आंखौ होनदों हाय आब' फैफिनबाय हाय आं ओंखाम जाखांबायना आब' जाखांबाय सना जाखांबाय नोंहालाय जाखांबाय दा बिमा गिदिर माजों जाखो आङो पटलजों दाउजों जाबाय दहाय जादों आयौ थाम्फैया अरलागासिनो जेराव मोनो बावनो फाग्लासो जागोन थाम्फैनि जाथिया बिफर दा लोंना दिंखिया बारियाव उन्दुसै होननाया दिंखिया बारियाव उन्दुनोसै नामानो उरसै हैनायानो न'आव थांगासिनो ए गोजौथार माथो गोथाव जाबाय पटलानो बिदि नों अबेनिमोनलाय बावबायलां नोंखौ मानसिखौ अबेनिमोनलाय नोङो बिदि खोन्थाहरलाय सना गाज्रि दामोन लोगो दङ मन्जुलि बिमा ए एल लाग्रा खेल लाग्रा लोगो दङनोहाय आंखौसो होनखो ना माखो आंखौसो लोगो दं होनखो ना माखो बेलाय थाम्फै अरदों नै आंखौ थाम्फै जेराव मोनावनो अरलाबायो थाम्फैया आथिं आखाइयाव अरफबजोबसे जोबनानै खावलायफोर मानि खुदुमफैबाय थाम्फैयाहाय ए दे होनदों बिफर बर' थाम्फै होनदो गौथम बर' थाम्फै उदालगुरिनि आब' नोंहालाय क'क्राझारनि नामा
उदालगुरिनि नोंहालाय आं बै थाम्फैसै नामा नोंबो थाम्फैसोखाना अरलाजोब्बाय आंखौ थाम्फैया खावलायफोर मानि खाफालफोर मानि आखाइ आथिं आब' नोंलाय बहानि आं क'क्राझारनि होनबायना बोरो माथो कमेन्टखौनो हरा नोंसोरलाय सिरि थाबाय थायो ना आंनासो कमेन्टआ श' जाफैयाखैलाय नामा आयदै खर' थर' मानलाजोब्बाय आंहासो दंलै आब' सबिता मोननि जायगानि नामा आब' सोर नोंबो सबिता क'क्राझारनि आब' थेमा दं नामा बे बाजैनियाव थिमा दं नामा थिमा गैयालै थाम्फैयानो हाबना अरखो ना माखो खर' सिङावहाय सोर सबितालाय आं सिनायला बिदि सोर सबिता आंसो दे मुभि नायनि र' बाजै माबा मुभिसो नायनो होनलायबायलै नोंसोर मुभि नायनोबालाय आं उन्दुनोसै आरो माथो आंलाय सोरजोंथो थाबावनो बावखुंग्रि खाथिनि आब' ए आं मिथियाहाय गौतम गथ'फोरासो मुभि नायो गौतमालाय बिसिथो गिदिर गोरलैसोखाना बावखुंग्रि खाथिनि आब' आं सिनायालै एमबि सोनायाव लस जागोनलाय नायजोबथार लस जाजानो गिदोंबा आंबो बिदिनो खालामो उन्दुनो ओंखारथारबा मा खालामो आङो माबा खालामबाय मा होनो सिनेमा डाउनलड खालामबाय दोनबाय
बे ओमफ्राय मालाबा नेट गैयाबा नायबाय बिदि खालामो आं। आयौ थाम्फैया बुदां जानानै मुसारियाव बानानै थाहैबावबाय। गला बेयो आङो सोबा जानोसै थाम्फैया। बिबर नोंनियाला बेसे जाखो? खोन्थालाय बिबर आंबो सोंनोसो नागिरखादोंमोन। नोंनि बैसोआ बेसे जानाय? बिमा आंनि भिडिअ'आ माब्रै नायबायनानो? कमेन्टआबो फाग्लासो। बिमा आंनि भिडिअ'आ माब्रै नायबायना? बे नोंसोरो बैसागुनि अमा बेदर लायनाय माबानाया दा हगारनाया दा? ब्लग भिडिअ हगारनाया? मोखांखौनो देखायाखै नोंना? ओमफ्राय बिदिबाय बोरायसो नुबाय नोंहा? बोरायसो नुबाय। 50 जाबाय गथ'। मानो थगायब्रा सोदोगोदाव खिथा। बिदि बाहाय मा ओंख्रि जाखो? मा ओंख्रिनो बिदि आइदै थाम्फै अरसैबायलै आंखौ माइरै आं दुखु मोनबाय। मुसारि सोंसै आङो। गुड नाइटआबो हमथानो हाया फाग्लासो। ओमफ्राय माबायाथ' 1K थांबाय दे नोंना। ओमफ्राय माबाया वाट्स टाइमा बेसे जाखोलै? बिफर हो? आब' उन्दुनो ओंखारबाय नामा आब' नों बिदिया? उन्दुनो ओंखारां ओंखारां जाबाय बिदि जायाखै प्रमोनांदों। बिफर जोंहा एफानि दोबै डाबल बोरायसै नामा? बिफर जोंहा आफानि बै डाबल बोरायसै माथो? आदै थाम्फैया आं सोबानो बे थांब्रबबाय। ओइ मा मोनो मालायनि थैखौ लोंनानैलाय? मालायनि थैखौ लोंना मा मोनो? गौथम आबाव होन जा मा ओंख्रि बानायदों? मा ओंख्रि बानायदों? ओंख्रि गैया पटलजों दाउजोंसो। आब' बाय बाय नो उन्दुनोसैनो मालाय बिदिया बाय बाय। बिमा आंसो थाम्फैयानो। बेखौनो खबथारनो नागिरदों आं थाम्फैखौ। अरनानै मान होजोब्बाय आंखौहाय। मुसारि सोंनांसिगोन। मुसारि सोंनोसैना लाहरदो। सोंबाय नै। मुसारि सोंगासिनो बोख्लायदों सिखारनो बाथारदोंमोन आं। थाम्फैनि थाखायनो। गुड नाइटआबो बेखारसोला। बिदि थांसै नामा? थांसैनोलै बिदिया उन्दुनो ओंखारबायनो। औलै बिमानो। औलै बिमा औलै।
आं मुसारि थेबनि दे नोंसोर रायज्लायथ' र' थांजोबबायगोनहाय रावबो गैलागोन थाम्फै अरदों होनना दावराव जागासिनो मुस्रिबो सोंना नामा होनदों मुसारि सोंबाय नै $2500 जाबाय बिमा वर्स टाइमा बारा गैला मेहनत खालाम दे थाब थाबनो $2500 जाबायबालाय बारा गोबाव गैलाना मानसियानो फैनो नागिरला दाना आंनि LB आवहाय कमेन्ट नोंहालाय मानो दानफिनखो गौतम मेसेजखौहाय मेसेजबो हरा रावबो दा उन्दुगारगोनसोलां रावबो मेसेजबो हरा मारै जाखो दिनै उन्दुमोना दे मानो बुंसाय मानो ओमफ्राय कमेन्ट हरनायखौ नुवासै नामा मा कमेन्ट हरा नोंलाय नुवाखै आं थोस आं दङ नै बेफोरो कमेन्ट हराखैदां आं नुवाखैनो स' जाफायाखैनो खोमा मबाइलाथ' फाग्लाखासै नालाय आंना कमेन्ट हरदों खोमा जोबो मबाइला कमेन्टआनो स' जाफायाखैना कमेन्ट स' जाबाथ' फरायखागौमोनानो दे
थाङासैमोनलै सिखाव फैदोंसो नामाब्रा ओमफ्राय गौतम सुवादथ' आंनि भिडिअखौ नायखाया कमेन्टबो हरा होनदों सोर सोर दंथाय साथाम दङ खयथा जाखोलै टाइमा 11ता जाबाय थाम्फैखौसो बुथारबाय आङो उन्दुनो ओंखारहांजेनबाय आंहाबो भिडिअखौ नायदो रा कमेन्टल' हराखै बिगुद होनदों भिडिअ नायबा कमेन्ट हरथारनांगौ नामा ना गौतम ओमफ्राय वेलस्टां अफिसियेल वेलस्टां अफिसियेल भिडिअ हेल' आदा नेम लाइक थेंक इउ सोर जाखोब्रा बेलाय वेलस्टाङालाय वेलकाम वेलकाम वेलस्टां थेंक इउ मेरे एलबी में आने के लिए बर'सो होनदाहां बसआ हंख्रदलायदों माथो ओलै हंख्रददों गौतम आदसा होनदों हंख्रदगासिनो मालाय नाय फात्ता सोर लाइभ फैदों सोरजों रायज्लायदों खुनु फात्ता नाय गुमहायसै खयथासिम लाइभ फैयो खयथायाव उन्दुयो जेबो फात्ता गैया बे मा होनदों सोर जाखोमोनथाय वेलस्टाङा सिनायासैलै आगै नोंखौ बाहानि मोनलाय नों खोन्थाहरदो माथो खोन्थाहरदियाबो वेलस्टाङा सोरमोन सोरनिबा दुस्रा आइडिसो नामा बेलाय वेलस्टां सोरबा हर गेजेराव कल खालामहरबाय दं सोरनाव नोंनाव नोंनाव हरदों नामा सिख्लाफोर जागोन सोर जानो
बैसागु फांसन जागासिनोहाय दावरावथार आयु थाम्फै अरनाया मानलाजोब्बाय आंनिया थांजोबखो नामा होबाल मानसिफ्रालाय होनब्ला मोनथिला ब्लक खालामना दोनबाय आं कमेन्ट मोनाब्ला नों नायसिदों होनना सोर मिन्थिनो बेबो मोनसे खिन्थु एखमबा सोलाबाना कमेन्ट हरनो हनै ओंख्रिया मान होजोबदों आंखौ आयु आयु मासे मोसौ थाम्फै बेलाय उन्दुनोसै नामा नोंसोरबो आंबो उन्दुनोसैमोन नोंसोर उन्दुसैबा गोदान नायना कमेन्ट हरना दंमोन दे होनदों गोदान नायना कमेन्ट हरना दोनगोन उन्दुनोसै नामा उन्दुसैबा होनहरदों आंबो उन्दुनोसै थाम्फै हरजोब्बाय आंखौ ओरैनोबा उन्दुसैना गौतम बिपर उन्दुयोना उन्दुया मेसेज हरदों उन्दुनोसै दे बाजै गावदां दे उन्दुनोसै दे गुड नाइट बाय बाय और बिपरालाय माथो बाय बायबो लिरदिया गुड नाइट बाय बाय टाटा बाय बाय